स्कुलनि ड्रेसबो गैया इसोरनिया। ओरैनो ड्रेस होबा मोजां नुयो गथ'फोरखौ, इसोरनिया होआना। थां, टिप्लिखौ दोनना फै। थां थां, आब' थांसै, थां स्कुलाव दे। थां, आब' फैबा फैनांगोन दे। टाटा दे। बेगाबो जि खाराब जाबाय। इनि इनि। टाटा। थां, आब' दोनना फैनो। थां, आब' दोनना फैनो। थां थां। आइना टिप्लिया थाङा न'। बेला जाबाय, थौ थौ थौ, जों थांसै। थौ, थां दे, दा थां दे। एसे आदैया लांफैगोन बाय। थौ थौ थौ। नायनि इउटि। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय। लोगोफोर, नै आं दा स्कुलावसो दंफैयो, मोनफैबाय। ओमफ्राय लोगोफोरा जना दङ आरो मानसिफोरा जमानो। बिथांखौथ' सिनायखायो, माइनु बर' इउटुब चेनेला। थिखांदों आरो दा जों जाखांबाय। मोजां नुदों नामा? साबस्क्राइब खालामना हो बिथांजोनिखौ दे लोगोफोर, लोगोसे आंनिखौबो, आंनि चेनेलखौबो नायना होदो लोगोफोर। मिथिखायो संना। ओमफ्राय सिदा सिदिनै सुटि उनावसो लालायबाय आरो भिडिअखौ। इसोरनिया ड्रेस होआ, माने नार्सारियाव ड्रेस गैया आरो वाननिफ्रायसो ड्रेस दोङो। दा नार्सारिसोना जोंहानिया। ओमफ्राय फैगोन बोसोरावल'सो ड्रेस होयो नामा मिथिया आरो गोदानसो माबादों, नार्सारि गैयामोन ना इयाव इ स्कुलाव। ओमफ्राय 1 बोसोर ना 2 बोसोर जाखोबा नार्सारि खुलिनाया दा। ओमफ्राय ड्रेसखौ होथ'वाखै आरो ड्रेस होबालाय मोजां नुयो ना स्कुलनि गोदै। दा सिनायानोखा स्कुलाव बायोना मायो। था था। मुनि गामिखौ मा होनोमोनलै? दाख्लै सोंहरदोलै कार्बि आंलंनिफ्राय आलासि दङ होननायखाय खिथाजों खनसे। आलिपुर, कार्बि आंलंनि ओजानि। सोर बावगारबाय र' आं। इउटुबारलै सासे हौवा मानसि। औ, नोंसोरनि खाथियाव अ इथिंसो बरपेटा। इसा जाजोब्बाय, बिबाजै सब बिदाफोराबो सबखा। औ, इथिंनिनो खोमा। माबा ओइ नोंसोर मा होनो, ओइ होनबाय थायोलै नोंसोरनि स्कुल बाबुखौ होननाय मामोन जागायालै। अ देनदागान इनि बाथ्रा बुंबाय थायो। नैबे लांगा गाननाया कार्बि आंलंनि सानै हासबेन्डनि बिमानै गोजा आरो बिसोर साथामबो। ओमफ्राय ओइ सुइजार गाननाया जाबाय रंनियाव हाबा जादों, हारसादो हाबा जादों इबो। ओमफ्राय नैबे सारि गाननाया बे जाबाय पाठसालाव हाबा जादों आरो आइ बिखुनजो गोजा साथामबो। ओइबे आरो बाबु पाठसालानि बिमा फिसा बिसोरो। ओमफ्राय गेजेरनियाबो बिमानै, नैबेबो बिमानै, साथाम आरो कार्बि आंलंआव हाबा जादों बै सासेया। सासे माने कार्बि आंलंआव सानैयानो हाबा जादों, गिदिर सासेया फैदिया। हर जाबाय दा। नैया दाउ अनला संनाय दैखौ लाइ बिलाइदो। ओमफ्राय नै बिदै दैनायखौनो फानदो, बेफारिनिफ्रायसो लाना फैदों ना। जोंनि जि दामखा दाउआ, 450, 480 केजि आरो। दा इखौ एवफ्रामनि आङो। ओइथिं आइया मैगंखौ संदो, इयाव होना होगोन। आलासि फैदों ना। ओमफ्राय इ नाखौ फ्राय खालामना होगोन आरो इदिनो भाजा साजा एकको एवदिया। गाबोन बृहस्पतिबारबो कार्बि आंलंनि आइया जायाना, इनिखाय दिनैनो नाबो बेदरबो संनि होननानै संखाना होनोसै आरो गाबोन निरामिससो। इयाव होबाय रं, इयाव होनोसै ना फ्राय खालामगोन इखौ सिम्पोल खाना दोनो। नैया बुट, लाइ बिलाइ, सामब्राम, हाइजें, फालौ इदि देनाय आरो बाथोन चाटनि जि बुरजा नुखाबाय। ओमफ्राय ना फ्राय जि बुरजा फ्राय खालामदो। ओमफ्राय नैबे अनला दाउ मैगं आइया संदों, आं दाउखौ एवफ्रामना हरबाय, मैगंखौ आइया संदों आरो हराव। ओमफ्राय दिनै इखिनियावनो दोनथ'लायनोसै लोगोफोर, ओंखाम होनोसै आं आलासिफोरनो। आरो जेबो भिडिअ दिन्थिनो हानाय नंला लोगोफोर, अखा मुखा जाबायना। आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर। दिनैनि थाखाय thank you, bye bye.